तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागलागिरिफोर। फैगौ 13 तारिखआव जि
बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागिरि। फैगौ 13 थारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव लागिरि। फैगौ 13 थारिखआव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं उफेरा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बयबो मदद होगोन होननानै मोनसे फोरमान दिन्थिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मुख्यमन्त्रि सन्मानिय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मेलाव नुजाफैगोन आरो रायजोफोरखौ गुरुत्वपूर्ण बाथ्राफोरखौ खिन्थानानै होगोन आरो बियो आंनो बिजाथि हिसाबै आशीर्बाद होनो फैगोन बिथाङा। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन सार? बेखौथ' बुंबाय दाथ' बुंनानै उसिफावनानै दङ खमैबो 30,000सो जागोन बेयाव